दाबिनायखौ दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम, गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआरआ दिनैसिम जेबो मावफुंना होनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जोङो मोनसे गोदानै प्लेटफर्म दाफिननानै लानो गोनां जादों। बेनि मुङानो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि। दिनै जोङो बेयाव मोनसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बेवहाय आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर फैनायजों दिनै गवालपारा डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि गोदानै आबुं मोनसे कमिटि दाफुंनाय जादों। बेवहाय जोङो आफादगिरि हिसाबै मोननो हादों मानगोनां ज्योतिर्मय बर' प्रेसिडेन्ट हिसाबै, आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों बिजय दैमारि, आरो रां दोनथुमगिरि हिसाबै जों मोननो हादों अरायदाव बसुमतारी, आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों कमल खाख्लारि। बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानो जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै गोबांथार एनडिएफबिनि माखासे जि गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जि एग्रिमेन्ट जानाय, बिटिआर एग्रिमेन्ट जानाय, बेयाव जोंनि जि एमअएसआव थानाय माखासे एनडिएफबिनि जि दफायाव लिरखानानै थानाय दिनैसिम एनडिएफबिनि जि समयसा बेयो दिनैसिम जोबनानै थाङाखै। गोबांथार जोङो नाजादोंमोन, खावलायदोंमोन दिनैसिम, नाथाय जोंनि खावलायनाय आरो जोंनि दाबिनायखौ दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम, गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआरआ दिनैसिम जेबो मावफुंना होनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जोङो मोनसे गोदानै प्लेटफर्म दाफिननानै लानो गोनां जादों। बेनि मुङानो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि। बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दानायजों लोगोसे जोङो मोनसे मट' लादों। बे मट'आनो जाहैबाय पिस, हारमनि, डेभेलपमेन्ट अफ दा पिपल। बे मट'खौ लानानैबो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ सारा आसामावनो मोनफ्रोमबो जायगायाव बर' सुबुं थानाय जायगाफोराव दिनै बे खामानिखौ मावबाय थादों। दिनैबो जोङो गवालपारा डिस्ट्रिक्टनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि गासै कलिग्सफोर बिथांमोनखौ जोङो खावलायदों बे इउनाइटेड फराम अफ एनडिएफबि दिनैहाय गवालपारा डिस्ट्रिक्ट जों दानानै लानो हाबाय। बेनि गेजेरजों जेन गासै गवालपारा डिस्ट्रिक्टआव माखासे समाजारि गाज्रि आखुथाय जेरै ड्राग्स जानाय, जौ जुवा, बेजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा लानाय, बायदि बायदि गाज्रि आखल आखु बेफोरखौ नोजोर बोनानै जेन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बेफोरनि खामानि मावलाङो। आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो जों खावलायदों, जुदि ओनसोलाव बा जायगाफ्राव जुदि रायजो राजाफ्रा बेफोर माखासे गाज्रि गाज्रि जि आखल आखु बा समयसाफोरखौ सोदांनो हायाखैब्ला बा मावफुंनो हायाखैब्ला जोंनि दानि जे गवालपारा डिस्ट्रिक्टआव दाजानाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बिबानगिरिफोरखौ लोगो लानानै नोंथांमोना जयैनो बे माखासे समाजारि गाज्रि हाबाफोरखौ बिसोरनि एगेन्स्टआव खामानि मावनायाव नोंथांमोनाबो जेन जोंनि सोद्रोमाफोरखौ लिंहरो आरो ज'यै खामानिखौ मावलाङो। आरो जोंनि थांखिया बेनो दे जों खालि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खालि एनडिएफबिनि थाखायल' जों खामानि मावनाय नङा। एनडिएफबिनि थाखायल' जों बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों दानाय जायाखै। जों गासै बर' हारिनि थाखायनो जोङो बर' रायजो राजा गासै सुबुं माहारिनि थाखायनो जों दानानै लादों। जायनि थाखाय जों मट'खौनो पिस, हारमनि, डेभेलपमेन्ट अफ दा पिपल होननानै जों दोननाय जाखादों।